दिनै दुलाराय आसाम गरखा फरायसा आफादनि 44थि गायसनथाइ सान 1976 मायथाइनि 22 डिसेम्बरनि सानाव दुलाराय आसाम गरखा फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन। नाथाय बिनि सिगांनिफ्रायनो आसामाव गरखा फरायसा आफादा खामानि मावबोदोंमोन। 1946 मायथाइनि 13 नभेम्बराव तेजपुर गरखा फरायसा आफादनि जोनोम मोनदोंमोन। 1922 मायथाइयाव दरं जिल्ला गरखा फरायसा आफाद जोनोम जादोंमोन। 1978 मायथाइयाव हाफ्लं गरखा फरायसा आफादा जोनोम जायो। नाथाय हादरसायारि थाखोआव आफाद महरै 1976 मायथाइयाव अल आसाम गरखा स्टुडेन्ट इउनियननि जोनोम जायो। दिनै 44थि गायसनथाइ सानखौ फालियो आगसु बेगिजान आन्चलिक कमिटिया। गायसनथाइ साननि हाबाफारियाव बाहागो लायो आगसुनि बारग' गाहाय नेहाथारि नुमल बासकाटा, जिल्ला बिबानगिरि रामकुमार प्रधान, कामना प्रधान, गणेश प्रधान, नेपालि साहित्य सभानि आफादगिरि करण नेवार, लकनाथ मिश्रखौ लाफानानै गोबां मानगोनां सुबुंफोरा 1976 26 ডিসেম্বৰ তাৰিখে বিস্তৃত অসমত গোৰ্খা ছাত্ৰ সন্থাৰ যি জন্মগ্ৰহণ কৰিছিল। অসমৰ বিস্তৃত অসমত যি শাখা সমিতিৰ পৰা ধৰি আঞ্চলিক সমিতি গঠন হৈছিল। তাৰ আগতে কিন্তু 1946 চনত তেজপুৰ গোৰ্খা ছাত্ৰ সন্থা 1946 চনতে জন্মগ্ৰহণ কৰিছিল। আমি সকলোৱে জানো জাতি এটা আগুৱাই নিবৰ কাৰণে সংগঠন নিতান্ত প্ৰয়োজন হয়। প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীৰে নিজা জাতীয় সংগঠন আছে, ছাত্ৰ সংগঠন আছে। সমান্তৰালভাৱে সদৌ অসম গোৰ্খা ছাত্ৰ সন্থাৰে ই এক আমাৰ জাতীয় সংগঠন।